गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रिफुंखा इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै बेरेफुंजानि मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों आरोना, एकदम सिम्पल भिडिअ। बे भिडिअआनो जाहैबाय नै लोगोफ्रा आं बिराद गिदिर केमसि लादों। बे केमसिजों आङो दिनै खानाय सिननो नागिरदों आरोना। बे समावनो आं सिननो गोसोथारमोन प्रेगनेन्सि टाइमावनो, ओमफ्राय बहुतआनो बादा होबाय आरो प्रेगनेन्सि टाइमाव खानाय सिननो मोना होननानै। ओमफ्राय दा सिननो मोना होननायखाय आंबो थाबाय। ओमफ्राय बिजौआ एकदमबारे बोरैबा लिंलाब्ला साइज गैथारि जाबाय आरो। ओमफ्राय आं सुखुथारला आरो बेखौनो सिननो होननानै आं दिनै लाथारबाय। जेबो डिजाइन गैया, ओरैनो जानला मानला टुक्राल' हास'गोन आरोना आङो। ओमफ्राय बेखौनो भिडिअ बानायगोन आरो आङो। बे टुक्राल' हास'नायावहाय आंनि खानाया जोबथारनायावहाय माबायदि जाहैयो बेखौनो देखायगोन आरोना। नै बेखिनिखौ सुनोसै। जेबो डिजाइन गैया। नै आंना खानाय सिननाया जाबायबो, जेबो डिजाइन गैया, ओरैनो ससे बिजौखौ लिंलाला जानायनि थाखाय गारबाय आरोना। जायोहाय बे जिरि सना बिमानिया, जाब्बा जुब्बाबाबो जायो। जासाबबायहाय। खानायखौ आङो सिनखांबाय। खानाया आंना जेबो डिजाइन गैयि, गोलाव गुसुंबो जाबायबो जानो हागौ। ओरैनो एसेल' खान्दा खालामनानै लाबाय आरोना आङो। नै जादों जेसै मिथिलाहाय, एसेल' गुसुं। इथि लाबबानो इथिबो माहाय गोलाव ओंखारो, आरो इथि लांबा इथिबो माहाय गोलाव ओंखारो। ओमफ्रायो जाथ'बाय आरो, नांगौबा उनावहाय साइज खालामबावसिगोन। दाथ' साइज खालामबाबो लदायनासो लाबाय थानाय जाखायो नालाय, बेनिखायनो उनाव खालामबाय थासिगोन। ओमफ्राय दा नोंथांमोननि कुइसनखौ मुथुआ फरायसिगोन, जों गसंनानैनो हरसिगोन आरो थाबनो। नाम बुंदो, ओमफ्राय डाइरेक्ट कुइसनखौ बुंदो, ओमफ्राय आं एन्सारखौ होसिगोन। सेथियाव दङ रुमि बसुमतारिया सोंहरदों, आब' नों बबे डक्टरनिफ्राय मुलि जादोंमोन पिसिअडि जानायाव? आंनाबो पिसिअडि आरो सिस्ट जादों आरोना। आङो बिनि थाखाय सिगाङावबो बहुत रिप्लाइ हरखांखाबायमोन, नाथायबा नोंथाङा बे भिडिअखौ नुवाखैबो जानो हागौ। ओमफ्राय जों बबेनिफ्राय जानायखौ एसे खोन्थानानै होनोसै आरो। जोङो अदालगुरियावहाय गुवाहाटीनि सासे डक्टर फैयो आरोना, गायन'लजिस्ट डक्टर, इउदिकआवहाय जिरायोना इयो। ओमफ्राय बेयावनो नायजानानै आङो जादोंमोन, आरो जोङो प्रेगनेन्सि टाइमावबो बेयावनो नायजाबाय थानाय जादोंमोन आरोना। ओमफ्राय बहुतआनो बेयावहाय पिसिअडि PCOS बेफोरनि मुलि जायो आरो। ओमफ्राय बहुतआनो मोजांबो मोनोनो, ओमफ्राय जोंबो जानानै मोजांखौनो मोनदो होननानै बुंनांसिगोन। जोंनाबो लास्टावहाय मोजाङानो जाहैबाय नालाय। ओमफ्राय नोंथाङा जुदि बिनि मुलि जानोब्ला अदालगुरियाव थांनानै इउदिकआवहाय हाबैबानो मोनगोन आरो। नोंथांनि एन्सारा बेखिनियानोसै। आरो नेक्स्ट कुइसन सुजु बर', लेफ्ट ना राइटआव दंमोन नोंना बेबियानो? बेखौबो आङो सिगाङावनो लेफ्ट ना राइटआव दंमोन? दावराव मोनलायबायो। बेखौबो आङो सिगाङावनो होखांबायमोन एन्सारखौ, नाथायबा नोंथाङा बिनि भिडिअ नुवाखै जानो हागौ, बेखायनो आङो होबावनोसै। आंना बेबिया लेफ्टआव ना राइटआवमोन, आं बेखौ बारा हमनो हायासै आरो। माने इथिबो थायोमोन आरो, बांद्राय साइड मोनसेयावनो थाबाय थायाखै आरोना। जिखिजाया एन्सारा बेखिनियानोसै। कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ। सोरांस्रि ब्रह्मआ सोंहरदों, माबाफोर नियम खालामनांगौ नामा आब'? आंहाबो जादों, प्लिज रिप्लाइ हर आब' सना। आंनाबो देहायाव थानायावनो जादों, आंनाबो 7th हाफनिफ्रायनो। बे माबाया कुइसना जाहैबाय माबा, आङो मोनसे प्रब्लेम खोन्थादोंमोन ना आंनि देहायाव जानाय, ओमफ्रायो बेयाव फैदों आरोना बे कमेन्टआ। बे प्रब्लेमनि थाखायथ' आं जेबो नेम बाहायाखै बाहायनाया, ओमफ्राय आंनाबो एसेबां मोजां पुरायैबो हामजोबाखै हामनायालाय। एसे
सिगाङाव जेरैबायदिमोन बिनिख्रुइ एसे खमायलांदों आरोना ओमफ्राय उनावहाय हामजोबगोन ना हामजोबा मिथिला आं बिनिबो उनावहाय भिडिअ लाबोगोन ओमफ्राय जेबो नेम बाहायथ'वाखै आरोना मुलिफोरबो जानाय जाथ'वाखै जेरै सनाया एसे देरबावबा जागोन होननानै आं साननानै दं आरो हामथाराब्ला ओमफ्राय नोंथांनि कुइसननि एन्सारा बेखिनियानोसै जायखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ दे नेक्स्ट कुइसन बिक्रम बर'आ सोंदों आब' बेबिनि ड्रेस शपिं खालामनाय अनलाइन लिंकखौ हरनाय प्लिज बेबिनि शपिंखौथ' जोङो बांसिन मिश'आव खालामदों ओमफ्राय मिश'नि अनगायैबो अफलाइनावबो खालामनाय जादोंमोन आरोना फ्लिपकार्टआवबो मोनसे मोननै दङ जिखिजाया निउ बेबि बर्न होननानै बिदिनो मा नांगौ सार्च खालामबानो मोनो फ्लिपकार्ट मिश' जेरावबो मोनो आरोना नोंथांनिसिम कुइसननि एन्सारा बेखिनियानोसै आरो दे नेक्स्ट कुइसन सन्जिता बसुमतारिया सोंहरदों सालाय रोजा जानाया मोजां माजों हामखो आब' जोंनाबो बाबुआ रोजा जादों बेरेमोदै फुनबाबो हामाखै जोंनाबो माबाया जेरै सनाया सालाय रोजा जानाया हामाखै बेरेमोदैबो फुनदोंमोन ओमफ्राय आरो माबा जिजों एसे माबानानै होनथोनदोंमोन ना बिदिबो माबादों एसेबां माबाबाय थानायबो जायाखै नालाय गेजेर गेजेरल' आं गिलायलायलाङोबो बारा खुगाबो सिनानै होआना गिलायलायलांनानै गिलुं गिलुं बानायनायखायनो बारा मोजां जायाखैदां आरो ओमफ्राय जोङो बै थाल मिस्रि नामा बेखौबो एसे हुननानै गेजेर गेजेर माबाबाय थादों आरोना सोला होदों अब्लाबो दासिमबो साफा जाथ'वाखै आरोना सोरबाफोर आंनोबो बिनि मोजां बुस्थु माबोरै साफा जायो बिनि मोजां बुस्थु खोन्थाहरनो हायोबा खोन्थाहरब्ला मोजां मोनगोन आरोना आंबो जोंहानाबो बारा साफा जाथ'वाखै नालाय बेखिनियानो आरोना नोंथांनि कुइसननि एन्सारा अन्न मोसाहारिया सोंहरदो आब'ना उथुमाया हाबसुनाय ना सायाव फैनायमोन आंनाबो 7 month जाबाय प्रेगनेन्सि टाइमाव आरोना प्रेगनेन्सि टाइमावहाय सोरनाबा उथुमाया हाबसोलाङो सोरनाबा बाहेराव ओंखारबोयो आरोना ओमफ्राय दा बेखौ नायनानै सोरबा बेबि बय बेबि गार्ल बेखौबो हमनो हायो होननानै बुङो नाथायबा बेसेबां सैथो आं बेखौ मिथिला गन्थङा ओमफ्राय आंना उथुमाया एसे बाहेरावसो फायनायमोन बाहेराव फायनायबाबो एकदम बाहेराव फायद्रायनाय नङामोन आरो एसे ओंखारबोनायमोन आरोना जिखिजाया नोंथांनि कुइसननि एन्सारा बेखिनियानोसै गन्थ'आ नांथाजोब्बाय बिरबाय मोसाहारिया सोंहरदों आदा बाजै जिरि सना मायनावनि फेस रिभिल माला खालामो जोबोर नायनो लुबैयोमोन जा जिरि सनानि फेस्टिभेलखौ बोसोर गोदानाव खालामगोन होननानै साननानै दङ आरोना जोङो मुथुजों आंजों माने जानुवारियाव खालामगोन होननानै साननानै दङ आरो नै दाथ' डिसेम्बर हाबबायानोसै डिसेम्बर मास मोनसेखौ नेथ'बावनांसिगोन आरो दाथ' जाहा जिरि सनाया बिराद उन्दैबो नालाय एसे गब्लबल' देरहैथोंसै मोजांनो बे समावहाय खालामहैनोसै आरो जिखिजाया नोंथाङा कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ बे कुइसनखौथ' बहुतआनो खालामदों नाथायबा एन्सार हरनाय जायाखैमोन ओमफ्राय दिनै हरनाय जाबाय आरो दे नेक्स्ट कुइसन अर्चना मोसाहारिया सोंहरदों आब' नोंना बार्थुलेन जानाया माजों हामखो प्लिज रिप्लाइ हरथ' आङो बे प्रब्लेमखौ बार्थुलिन नंगौना नङा बारा मोजांखौनो हमनो हायासै आरोना बार्थुलिन बायदिबो मोनाखै आङो बै नोंथांमोना आङो कमेन्ट माबानायावहाय भिडिअ बानायनायावहाय कमेन्ट हरदोंमोन ना आथिंनि मोदोम गोरलैयाव माने आथिंनि आफादावदै नांब्ला बे बुस्थुआ जायो रि होननानै हरदोंमोन ना ओमफ्राय बेखौ बायदिसो मोनबाय आरोना आङो बेबायदिबाथ' बार्थुलिन नङा नालाय ओमफ्रायो दा आं माबोरै खोन्थाबावनो सानलायलांबाय बार्थुलिन नङा बायदिखौनो मोनबाय आरोना आङो बार्थुलिनबाथ' डक्टरफोरनि मुलि जानांगोन खोमा ओरैनो हामनाय नङादां आरो ओमफ्राय दा आंना प्रब्लेमा एसे बेलेगसो जाहैबाय नालाय ओमफ्राय आं एन्सारखौ बेखिनिखौनो हरबाय आरो नोंथांनिसिम जायखिजाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ गैला कुइसनफोरा इदिनो दोंबावोबाबो माने नायस्लाबनो मोनबाय थाया नालाय ओमफ्राय सोरनाबा कुइसनफोरा थालाङोबो जानो हागौ आरो नोंथांमोना साननो नाङा माथो जोंनिखौ हरा सिरियासै होननानै साननो नाङा भिडिअफोरबो नायबाय थानो सोलाबा नालाय ओमफ्राय आं खनसे नायबानो खनसेयावनो थाब स्क्रिनशट खालामना लाखिनानै सोरनिखौ लाखिनाय जायो बेयावनो हरनाय जायो आरो नोंथांमोननिखौ ओमफ्राय खायसे थालाङोना थालांनायफोरखौबो आरो आं मालाबा भिडिअ होबाथाय आरो बेयाव गोदान कुइसन खालामहरफिनबानो जाबाय आरो बिदिनो होलांबाय थागोन गेजेर गेजेर गासैनिखौबो होलांगोन आंबो नोंथांमोननियाव सोंगोन नोंथांमोनाबो आंनियाव मा सोंनो सोंबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्रायो
माथो बुंबावनो आरो दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै जोंहा जिरि सनायाबो एसे गाइखेर जानायनि सम जाबोहांबाय नालाय जिरि सना उन्दुनायावनो बायदिसिना फिसा फिला खामानिफोरखौ थाब थाब मावनानै लाबासो नङाबा हाग'आ नालाय बेनिखायनो दायो भिडिअ'खौ दोनथ'नोसै आरो मायाबा कुइसन खालामबा खालामबावदो नेक्स्ट भिडिअ'आव बिदिनो हरबावगोन आरोना जोङो ना मुथासो माखौबा बुंगौमोन नामाथाय बिमा बिफा जानानै माबोरै मोनदों मोजां मोनदों बिराद मोजां मोनमारदों आरोना एकदम आगोलाव आङो जाहा जिरि सना गैयैयावहाय टाइमखौनो एकदम थाङा गोदाव सोराव मोनबाय थायोमोन ओमफ्राय दा जिरि सना थानाय लोगो लोगो टाइमा माला बारलाङो माला 6टा माला 7टा माला 8टा माला सान हर माला बिदि जायो पात्ताखौनो मोनलायलायला आरोना बिराद बिदिनो मा होनो गोसोफोरा मोजां मोनलायलायथारदों आरो ओमफ्राय हराव एसे उन्दुनो मोनाबा एसे खस्थ' मोनो मोननायालाय अब्लाबो जेबो नङा बियो बयनावबो जाखायो जानाया मिन्थिनाय बायदिब्ला गासिबो बुंखादो नालाय उन्दै समावहाय बिसिनायाव माहाय थानो बायो आखाइ थानो लुगैयो बिदिया बयनाबो जाखायो टेनसन लानाङा होननानै बयबो बुंदों नालाय बेखायनो बेफोरो जेबो नङा आरोना समजों लोगोसे गासिबो थिग जालांगोन टेनसन लायाखै बेफोरबो मोनसे इन्टारेस्ट बेफोरबो मोनसे इन्टारेस्ट आरोना ओमफ्रायो माथो बुंबावनो आरो